मोदोमा ओरैबायदि सादोंना मैयाहाय सानसे खदाल जावदों आरो बेबायदिनो हासार बायदिसिना आङो होदोंमोन एसे जा बुदिया फेन जाजोबो माने बेबायदि खामानि मावबाय थानाय जायाना सम समसो मावनाय जायो ओरैबायदि मोदोम सायो उपाय गैया दिनै आरो आङो माबा मोनसेबाबो मावथारनांगोन नङाबा मोदोमा माने सागानाय नङा आरोना एक्सुवेलि खामानियाबो एसे आद्रा दंबावो आङो दा बारिथिं थांनि आरो मा मावगासिनो आं एसे दिन्थिलांदिनि आरोना आं बेयावनो थायो नैबेनो आरोना सिङाव बेलेग जेबो गैया जोंना फ्रिज गंसे दं नै आरो फ्रिजखौ आं एसे इउज खालामनाय जायो माने बांद्राय गरम जाब्ला आरोना सेमसुंनि जाबाय 10 बोसोरसो आं एसे साहा लोंना लानो दे मा दं नायनो मला सला दङ सोरांलायबाय खामानि मावाबाथ' आरो जानाय नङाना एसे ब्रेकफास्ट खालामनानै थांदिनि आरोना आङो दा एसे साहाखौ लोंनानै लादिनि लाल साहा आमलाइनि एसे वाइनबो बानायगासिनो आङो नै जाथ'वाखै जाबाथाय बेखौ एसे दिन्थिगोन आरोना फाइनालि रायजोफोर आङो दा मोनफैलायबाय नै बारियावहाय एसे दिन्थिनो लागोन दे आङो दिनैहाय माने आङो मा खामानि मावनो लादों आरो मैयाहायथ' एसे माने आङो कक'आ आबादखौ एसे दिन्थिखाबाय हासार सासार होनाय दिनैहाय आङो एसेबाव आरो एसे दस्रा आलादा आबाद आरोना बे आङो बेखौ दिन्थिनो लागोन बेवहाय माने आङो हा होगासिनो आरोना बे हाखौ आङो एसे जावनांगौ माने दिन्थिलांगासिनो आरोना बागानाव माने हा सोगासिनो नै आङो बेयावनो एसे बेस्थ' जानानै दंथ'यो आरोना दा हायाबो ओरैबायदि बुरजा नांबावोसो बेखिनि हाजों माने जानाय नङा आरोना जास्ट आङो एसे सोगोरदोंमोन दा लासै लासै सोलांबाय थानोसै जेथिंबो नांजोबगौ माने हाया गोदोलांगासिनो माने फुख्रिसोमोन बियो बेखौहाय फबनानै बेबायदि बागानखौ लागायना होनाय जादों आरोना नोंथांमोना बयबो नैबे आबादखौ सिनायनो मोनखादों जानांगौ ना आं एसे दिन्थिलांनि नायलांबाय थायोब्लानो जाबाय दिन्थिलांबाय थागोन बेबायदिनो सिगांजोंबो दंजोबो आरोना जोङो बयबो बेखौहाय भेनिला आबाद होननानै जोङो मिथिनो मोनो नै नायलांबाय था आं एसे दिन्थिलांबाय थानि बिराद बरिया आरोना बिराद बरिया ग्रथ लाबोखाबाय नायलांबाय थादो नै बिथिं आं एसे दिन्थिनि नै बेबायदि माने खेबसे खेबसे गोजौजों मानखोनानै गाहायजोंबो मानख्लायलांबाय आरोना बिलाइआ माने फुरा वाटारप्रुफसो आरो नै प्लास्टिक बायदि ना सोमखोर जाबोजोबदोंसै बिराद बरिया ग्रथ लाबोबाय ओरैबायदि जोमै अख्राङा नै अखा हानो हागौ आरोना थेलाया एसे डेन्जारसो दै चाइनिस टाइप माने मेड इन चाइनासो आरोना बिराद गिदिरखा लागावगासिनो नै आंना थेलाया बिराद डेन्जार दै लोगोफोर हाखौ आङो बिदिनो जावदों आरो दैखांदों जावदों आरो दैखांदों आरो लानानै थांगासिनो नै बारियाव बेबायदिनो फुरा गारगासिनो आरोना गोलाव खालामला दिनैनि भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन हाया गारनो गोनां दंबावो आरो गाबोन गारनोसैलाय आरोना दिनै एसे गारबाय थेलाखौ नायदो नै जा मोजांखा थेलाया बा मेड इन चाइनासो लागाव